जोङो जिथि बैसागो रंजालि बैसागो फालिथाय जोङो उदालगुरिनि बिखायाव थानाय जे बिष्णु राभा कृष्टि संघ बेयावहाय जोङो लानाय जादों। ओरैनो गुबुन बोसोरफोराव जोङो माने 3-4 बैसागनि गेजेराव जों बे हाबाफारिखौ लानाय जायोमोन, किन्तु देग्लाय जों एसे लेटलि खुंनो गोनां जाबाय। किसुमान माने हाबाफारि थानायनि थाखाय जोङो एसे लेटलि खुंबाय। थेवबो लेटलिबाबो जोङो साफ्रोमबो बर' फिसा आंनि बैसोआव गिदिर साफ्रोमबोनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय आं दिनैनि बे बैसागु खुंथायनि गेजेरजों आं बावहरदों। लोगोसे आंनि बैसोआव उन्दै साफ्रोमबो फंबाय बिनानाव बिथांमोननिसिम आंनि अननाय आं बावहरदों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेयाव मोननैसो हाबाफारि बेबायदि लानानै जोङो बे बैसागु जि रंजालि बैसागु फोरबो बेखौ जोङो खुंनाय जादों। सेथियाव जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोङो लाबाय, नैथि मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, बिनि उनाव जोङो जोंनि गेदेमा बिथांमोननिफ्राय बोर जों लानाय, बिथांमोनखौ मान बावनाय बे हाबाफारि जोङो दिनै लानाय जादों। आरो जोङो आसा खालामदों जि दुलाराय बर' फरायसा आफादा माने जि मोनसे थांखि आरो नोजोरजों बे रंजालि बैसागु फोरबोखौ जों मोनफ्रोमबो बोसोरावनो मिरु जिल्ला आरो दखरा आफादफोरा जों खुंनाय जादों। बेखौ मोनसे आब्रुथि गोनाङै जों खुंनायनि जि मोनसे थांखि आरो नोजोरजों जों खुंदों। दा बेफोर गासैबो जाफुंगोन। दिनै जि मोनसे जोंनि ओनसोलाव जि मोनसे गोजोन आरो खौसेथिनि मोनसे बार जोङो बारदों, आरो बे गोजोन आरो खौसेथिनि जि बार बेखौ अरायसम जाहाथे जोंनि ओनसोलफोराव लाखिलांनो हायो। बे बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे खौसेथिया अरायसम थायो, बेखौ जों मिजिंथिदों। आरो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं दिनै बे गोदान बोसोर रंजालि बैसागु खुंनायनि गेजेरजों बा बे रंजालि बैसागुखौ बरायनायनि गेजेरजों साफ्रोमबो जाहाथे फैबाय थानाय दिनफोराव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावलांनो जाहाथे बयबो माने प्रतिज्ञा लानानै आवगायलाङो, आं बेखौ मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय जि बे गोदान बोसोर दिनैनिफ्राय जागायनानै बे बोसोरा जाहाथे साफ्रोमबोनि जिउआव जौगानाय आरो गोजोना जाहाथे साफ्रोमबोनि जिउआव फैयो, आं बेखौनो गसाइनिसिम आरज गाबो। दिनै आं बेखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद उदालगुरि जिल्ला आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो बुंगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्ला आबसुनि बे खुंनायाव जोङो उदालगुरि जिल्ला आइजो अनसाय आफादनि जानानै जोङो गोख्रोङै बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोनहा गुबुन बोसोरफ्रावबो बेबायदिनो जोंखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ खावलायबाय थायो। बै समाव खावलायनायाव आङो जिल्लानि जानानैबाबो आङो दिनैसो सेथि नुजाफैदों। गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा नुजाफैनानै बाहागो लाबाय थायो। दा बे बाहागो लानायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनो। बिथांमोना जेरै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ जेरैबायदि मान सनमान होनानै जोंखौ खावलायो, बेबायदिनो जोंबो बाहागो लाफैनाय जायो।